So hello my family, welcome back to new video guys. Ini video बहुत धमाका जान थांगोन आरो पुरा रोस्ट भिडिअ जागोन आरोना दिननिया। दायोथ' नोंसोर गासैबो मिथियो जोंनि हान्थुलर फोलोरफोर संखौथ' नोंसोर खोनाखाबायानो गासैबो। अब्ला नोंसोर नैबे हान्थुलर फोलोरफोरनि सिं आरो माखौ सोमावनो हायो हान्थुलर फोलोरफोर बायदि नोंसोर बेखौ नायना लाबानो जाबाय। दायोथ' नोंसोर नुखाबायानो जानांगौ माने हान्थुलर फोलोरफोर सोमावसारबा आरो गुबुन गुबुन बुस्थुखौबो माने हान्थुलर फोलोरफोर बायसा गोबां बर' सिख्लाफोरानो माने बांसिनानो माने बेफोरदि सोमावजोबनो हायो आरोना। टेपा टिपिखौथ' बाजैया बुजिखानाय नङा गावहा गोदोर नालाय बुजियाखैबा आं बुंथारनो होथारनोसै माने बे होनथ'ला दे। आच्छा सिख्लाफोर नोंसोरो मा खुगाखौहाय बुथुमनानै थादोंमोन नामा नोंसोरो? नै नोंसोरखौसो होनदोंदां मिथिबाय। जोंना हले टेपा नङालै हले बा मिथिखागौ जोंबो बासै नोंनाथ' बिदि फिसा फिसायाथ' जाखानाय नङा। माखौ बुंनो सानदों नोंसोरलाय? हुवाखौसो बुंदो दे आं। आच्छा नोंनियाव हौवानि माल दंना हिन्जावनि माल दं होननानै सोंदों बिथाङा। अच्छा एक दो रुपए दे दो रे बाबा। प्यारी समझ गई। ब्लग बिथाङा सोंदों आरोना आंखौ बेफोरबायदि माबा कुइसन खालामदों ओमफ्राय आं बिथांनि सायाव आं एन्सारखौ हरनोसै आरोना। ओमफ्राय माने आंनाव wait me आं दसे उनाव बुंसै। भाई साहब क्या बात है यार। हाँ भाई कैसी लगी आगे स्वाद? मा होनबावनांगौ जाखोथाय आङो। हौवानिसो दं आरोना आंनाव। बे बाथ्रा खोनायसै आं मानो थैयासै? हौवानिसो दङ ओमफ्राय थेवब्लाबो आङो माने बिराद डिस्टार्ब मोनो आरोना बे मोनसे बुस्थुखौ। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए। बेखायनो आङो बेखौ माने दख'ना गानबाथाय दोनथ'यो आरोना सम सम माने ओरैबायदि बायो आङो। What? मा बिलाय? बे बाथ्राखौ बुं नोङो नंखायसो बुंदों होननानै बे बाथ्राखौ बुं नोङो नंखायसो बुंदों होननानै नङाबा आङो हाला। गाइस बिदिबायदिनो भिडिअ बेखिनियानोमोन। आई होप कि नोंसोर एसेबाबो मोजां मोनदों जानांगौ। मोजां मोनदोंबाथ' प्लिज यार मा खालामगासिनो दासिमहालागै लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय, शेयार खालामाखैबा शेयार खालामना होबानो जाबाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय। बाखि मिलते जल्दी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।